महिलारि सारनि समावहाय जायाखै होननानै आं बुङा जादों खिन्थु जेनेबा मोनसे खोथा थायो नङा होमबा जेनेबा मा होनगोन कम्पेरिजन नायनाय नङा खोथाया मानो होनोब्ला सासे मा होनगोन गोरों मानसिया जेरावबो लामा गोमाया होननाय मोनसे खोथा दङ बड'सानि स्टुडिअ आं दङ सोरांसार बाग्लारि दा जों नैबे समाव मोनसे मोगा-मोगि आयदा लानानै फैदों नंगौ जों थारैनो मिथिगौ जिहेतु दा नैबे समाव जिहेतु हादोरजों लोगोसे रायजो नाङै एमपि बिसायख'थिखौ लानानै माखासे राजखान्थियारि हान्जाफोरनि जि दोहौ बायदि रोखोमनि हाबाफारि लानाय बेखौ जों नुबाय थानो मोननाय जादों आरो बेजों लोगोसे जों बुंनांगोन जिहेतु फैगासिनो दङ जोंहा 2025 मायथाइयाव बिटिसि काउन्सिल इलेक्सन बा बिसायख'थि बिनि थाखायबो दिनै बिटिसिआव थानाय माखासे हान्जाफोरा दिनै गावबा गाव जि हान्जायाव गोदानै सोद्रोमा थिसननाय बेबायदि हाबाफारिखौ जों नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो आं मोनसे मोगा-मोगि आयदा लानानै फैदों जाय मोगा-मोगि आयदायाव आंजों लोगोसे दङ हिरकज्योति मुसाहारि बिथाङानो जिथु थांनाय बावैसो सान सिगाङाव जिथु लाइमोन सासे जाखांफुनाय हिसाबै बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिथाङा जगदान जादों दा बेनिफ्रायनो जों माखासे मिथिनो होननानै जों दिनै मोनसे मोगा-मोगि आयदा लानानै फैदों जाय बिथाङा जिथु बेयाव थांनाय बावैसो सान सिगां इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों नैबे समाव आंजों दङ जिथु हिरकज्योति मुसाहारि बिथां आरो नोंथांखौ जोंनि स्टुडिअ'आव बरायग्रोनाय जाबाय आरो जों फार्स्ट अफ अल नोंथांनि जिथु सिनायथि बेखौ जोंनि नायगिरिफोरनिसिम होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय खुलुमबाय गासैबो बड'सा रादाब नायग्रा आइ आफा बिदा फंबाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय आंनि मुङा हिरकज्योति मुसाहारि आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियनावहाय इन्डिपेन्डेन्ट महरै आं गसंनानै देरहासार जादोंमोन गासैनिबो लोगोफोरनि अनसायनायावहाय दा दिनै आङो मोनसे राजखान्थि हान्जायावहाय आं जगदान जादों दा बेखौनो लानानै गोबां सर्सा फैगासिनो दं थ' आं बेनि मिडियानि गेजेरजोंहाय किसुमान खेंफोरथिखौ होनो सानदों जों नैबे समाव मिथिगोन जितु नोंथांनि जितु सोलोंथाइनि जितु बबे समनिफ्राय जागायजेननाय बेखौ जोंनि नायगिरिफोरनिसिम एसे सुंद'बाबै आङो मा होनो मेट्रिकखौहाय आङो 2015आवहाय आं उथ्रिसारदोंमोन बिनि उनावहाय आङो मा होनो रामस्वरूप आगरवाला मेम'रियेल स्कुलनिफ्राय जादों बेनि उनावहाय आङो आंनि HSखौहाय आं उदालगुरि कलेजनिफ्राय खालामदों बेजों लोगोसे डिग्रिखौबो आं उदालगुरि कलेजाव खालामदों डिग्रि समावहाय जेब्ला आं फरायबाय थादोंमोन अब्लाबो आङो उदालगुरि कलेज स्टुडेन्टस इउनियनावहाय सासे कालचारेल सेक्रेटारि महरै आङो दैदेनबोनो मोनदों आरो बेनि उनावहाय आङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावहाय आङो थांनाय 2022आवहाय आङो मुं थिसनदोंमोन बेनि उनावहाय आं बे सेम बोसोरावनो आङो मास मोनसे उइदिन 1 मान्थ आङो बिसायख'थियावहाय गसंदोंमोन आरो स्टुडेन्टसफोरनि जितु इलेक्सन जायो बेहाय गसंदोंमोन ओमफ्राय खोब खाफालनि खोथा गासैनिबो अनसायनायावहाय आङो गोबां मोनसे मार्जिनजोंहाय आं देरहासार जानो हादों बेवहायबो नोंथांनि जितु एमए लाइफ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बे मामोन जोंनि आं दा जेब्ला आङो मोनसे मानसिनि साननायाथ' फ्लाक्चुएट जाबाय थायो मोनसे समावहाय जेब्ला आं डिग्रि मोनथ'वाखैमोन बा आङो जेब्ला माबा समावहाय दंमोन हायार सेकेन्डारि लेभेलावहाय दंमोन बे समावहाय आं खोब माने खेला दुलानि बिराद मोजां मोनोमोन आं स्पर्ट्सआवहाय बिराद इन्ट्रेस्टेडमोन आरो मोनसे समावहाय आङो कुड' होननाय मोनसे स्पर्ट्स दङ बे मोनसे कम्बाट स्पर्ट्स बेहाय आङो नेसनेल लेभेलावहाय खेबसे गेलेनो मोन्दों दाउट आं बेहाय मा होनगोन मोजां माबा खालामनो हायाखैसै खिन्थु आं स्टेट लेभेलावहाय आं मोनसे गल्ड मेडेलिस्ट जानो हादोंमोन बेहाय जों मुसाहारि नोंथाङा जों जितु नुनो मोन्दों नोंथाङा थांनाय बावैसो सान सिगां इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव नोंथाङा जगदान जादों मानि थाखाय दा पलिटिकेल पार्टि होनना बुङोब्ला आंनि एस पार माइ पइन्ट अफ भिउ बे मोनसे बिराद गिदिर वाइड मोनसे प्लेटफर्म आरो आं ससाइटियाव थानानै आङो सार्भिस होनो बिराद मोजां मोनग्रा सासे लाइमोन थ' जिहेतु पलिटिकेल पार्टिया वाइड मोनसे प्लेटफर्म आरो बेहाय आं अबेबा मोनसे खनायाव थानानैबाबो आं सार्भिस होनो हागोन बेखौ आं नोजोर होनानै आं सानदों आं पलिटिकेलावनो थांनोसै होननानै आं मोनसे सिद्धान्त लादों आरो बेनि थाखायनो आङो जिहेतु इउपिपिएल दोलोआ लाइमोनफोरखौ लानानै गोबां मोनसे सिमां सुजुदों दा दिनैनि दिनावहाय आं बुंनांगोन लाइमोनफोरखौहाय माने मा होनगोन
मोनसे जेम्स स्टोन बायदि सारमोना ट्रिट खालामदों दा जेम्स स्टोनखौहाय सारमोना रिफाइन खालामनायावहाय बिराद गोसो होदों थ' जों सासे लाइमोन जानानै बेखिनि खोथाखौ जुदि बुजिनानै मोनाब्ला गोरों जानानै जुदि बुजियाब्ला थ' बे मोनसे मा होनगोन मुर्खनिसो भाव जागोन थ' बेफोरखौ साननानै जोङो आंजों लोगोसे गासै 50 जन आंजों लोगोसे 51 जायो जों गासै 50 जन जों गासिबो लाइमोनफोरा मोनसे रायज्लायनानै डिसिसन लाबाय जों थांनोसै होननानै बेनो आरो आसा जों नुदों जितु गोबां लाइमोनफ्रा दिनै नोंथाङा जितु UPPL आव जइन जाबाय दा बेनि अनगायै जितु BPF राजखान्थि हान्जा बेयावबो माखासे गोबां लाइमोनफ्रा जइन जादों नोंथाङाबोथ' बै लाइमोनफोर बायदिनो दिनै BPF आव जइन जानो हागौमोन नाथाय बेखौ गारनानै नोंथाङा UPPL आव फैनायनि मेन थांखिया ना UPPL आव माबा मोनसे बेबायदि नुहुरदों नामा नोंथाङा गावनि फिउचारखौ लानानै फिउचार मिन्स आं बेखौनो दानि बावैसो बुंदोंमोन आङो इउथ्सखौ लानानै मोनसे सिमां सुजुदों UPPL सरकार प्रमद बर' सार दैदेननाय UPPL सरकारा मोनसे मिशन एन्ड भिजन दङ मोजां मोनसे समाज दानायनि बिटिआर रिजनावहाय थ' आं इउथ हिसाबै आं इउथनि खोथाखौनो बुंगोन जिहेतु सारमोना मोनसे इडुकेसन सेक्टरावहाय बिराद मोजां मोनसे खामानि मावगासिनो दङ नोंथांमोनाबो नुदों गासिबो रायजो राजाया नुगासिनो दङ बेखौहाय थ' जों इउथ्सफोरखौनो जुदि बेफोरबायदि ट्रिटमेन्ट खालामदोंबाथ' जोंनि माबायाहाय जाय जोंखौ बेफोरबायदि स्कप होदों जों बेखौसो जगदान होनांगोन थ' बेफोरखौ साननानै जोङो UPPL आव थांदों आरो दा जायफोर बिथांमोना BPF आव थांदों बिथांमोनाबो एसे गोथौयै सानना नायोब्ला मोजां जायो मानो होनब्ला दा इउथ्सखौहाय सोर बांसिन नायदों बे खोथाखौ एसे मोजां साननानै नायनो मोजां जा जों नुदों दाखालि जितु नोंथाङा जइन जाखांनायनि उनाव जि मिडिया बाइट बे मिडिया बाइटआव नोंथाङा मोनसे वार्डस बाहायदों जितु प्रमद बर'नि खामानि मावनाय बेयो दिनैनि दिनाव 5Gनि बायदि 5Gनि जा स्पिड बेबायदि खारदों होननानै बे बाथ्राया बेनि ओंथिया मा थ' 5G मिन्स आं बेखौ सारखौहाय बुंनायनि जाहोना जाहैबाय दा जिखुनु फिल्डआव मानसिया हाबग्रोनायनि सिगाङावहाय बे फिल्डखौ स्टाडि खालामग्रोनांगोन सोरबा सासे मानसिया आं मोनसे एग्जाम्पल होनो सानदों सासे मानसिया मा होनगोन जोनोम जानाय लोगो लोगो थाबायनो हाया खारनोबो हाया दा आं जेब्ला आं इउनियनाव दंमोन आंबो मा होनगोन सिस्टेमाव फैनाय लोगो लोगोनो आं जेबो बुजिनो हायाखैमोन आंनो मोनसे टार्म्स लादों 6 मान्थ्स बा 5 मान्थ्स मोनसे सम लादों आंनो सिस्टेमखौ बुजिनो थाखाय बेखिनि सम बुजिनायावनो आंनि समखौ खोमाना लांनांगौ बायदि जादों आरो न'दाउट आं माबा मोनसे कन्ट्रिबिउसन खालामबोदों मुलुगसोलोंसालिमायावहाय खिन्थु दा आं बुंनो साननाया मा 5G मिन्स सारा जेनेबा जिबायदि मोनसे इनिशियेटिभ लागासिनो दङ दा सुपार 50 फोर बायदि बेफोरबायदि जों सानफेराखैनोमोन बेफोरबायदि फैगोन नामा जोंनि बिटिआर रिजनाव बेफोरबायदि माने सारा मा सानदों जों बेखौ हमनो हायाखै जों नों आं बायदि जेनेरेल मानसियाथ' जेबो सानख'नो हाया सारा मा सानगासिनो दङ दा सुपार 50 फोर बायदि सानदों गियान सोरां बिथांखिफोर बायदि मोनसे माबाफोर प्रजेक्टसफोर बा मिशनसफोर लागासिनो दङ जोंथ' सानफेराखैनोमोन बेफोरबायदि जागोन नामा होननानै बिटिआर रिजनावहाय थ' बेफोरखौ जों खोब मोजां मोनदों बेनि थाखायनो आं सारखौ बुंदों सासे 5G माबानि स्पिडनि सासे दैदेनगिरि हिसाबै आं बुंगोन आरो सारखौ कम्पेयार खालामगोन सा जों नुदों आरो जों बुंबावगोन जितु नोंथाङा जितु प्रमद बर'नि जितु माखासे मिशन आरो भिजननि बाथ्रा बुंदों जि बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों जुदि UPSC बेबायदिनो कचिंनि थाखाय माबा मोनसे दैथायहरनाय बेबायदि नोंथाङा बुंदों जितु जों नुदोंमोन जितु थांनाय जितु हाग्रामा महिलारिनि सरकारनि समावबो बेबायदि सोलोंथाइ बिथिङाव माखासे राङारि अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोननाय जादों नोंथाङा जि बुंनाय थारमाने हाग्रामा महिलारिनि समाव बेबायदि खामानि जायाखैमोन नामा हाग्रामा महिलारि सारनि समावहाय जायाखै होननानै आं बुङा जादों खिन्थु जेनेबा मोनसे खोथा थायो नङा होमबा जेनेबा मा होनगोन कम्पेरिजन नायनाय आं सारखौहाय आङो बुंगोन सासे मा होनगोन हाग्रामा महिला सारखौ आं बुंगोन सारा सासे LP स्कुलनि मास्टार प्रमद बर' सारखौ बुंगोन आं सासे हाइ स्कुलनि मास्टार बे खोथाखौ बुंगोन आं दा प्रमद बर' सारा हाइ स्कुलावहाय सासे स्टुडेन्टखौ माबायदि ग्रुमिं खालामनानै बेखौ मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार होनो हागोन बेखौ सिमां नुगासिनो दं खिन्थु हाग्रामा महिलारि सारा सिमां नुदों जे माबायदिहाय सासे फरायसाखौ ABCD खौ फोरोंनानै माबायदिहाय मा होनगोन हाइ स्कुल लेभेलावहाय थिनहरनो हागोन बेखौ सिमां नुगासिनो दं आसा जों नुबावदों जितु नोंथां बायदिनो गोबां लाइमोनफोर दं बे लाइमोनफोरा दिनैनि दिनाव राजखान्थियाव हाबनाया बे मोनसे इम्परटेन्ट जानानै फैदों नामा नैबे दानि थासारियाव गोनांथि माने आं बुंगोन दिनैनि दिनावहाय सासे लाइमोना जेब्ला 18 बोसोर जायो अब्ला बेखौ माने इन्डियाननि कनस्टिटिउसनानो बेखौ मोनसे राइट होखायो जे भटारशिपनि मोनसे माबा थायो थ' बेयो जाबा दाजा बे इनडाइरेक्टलि बबेबा मोनसेयावहाय बेयो गावखौनो गाव माबा खालामगासिनो दं दा जुदि बे गावसोर गोसो जानानै ओंखारबोदोंब्ला बे आंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु न' डाउट
गाव गावनि इडुकेसनेल केरियारखौबो बिसोर लांफानांगोन मानो होनबा समाज दानायावहाय अनलि पलिटिक्सआ इनाफ नङा सासे इडुकेटेड मानसि मा होनगोन सासे मानसि जानांगोन आरो बेजों लोगोसे समाजखौ बे माबे बिथिंजों लांनो लुगैदों बेखौ बे रोखायै मानसिफोरनि बा समाजनि गेजेरावहाय देखायनो हानांगोन आरो आंनि साननायाव आसा फैबाय थानाय समाव जितु बिसायख'थि फैगासिनो दङ दा दिनै एमपि इलेक्सन फैगासिनो दं बिनि उनाव जे 2025 मायथाइयाव जा बिटिसि काउन्सिल इलेक्सन जागोन बेनि थाखाय नोंथांमोना दिनै इउपिपिएल लाइमोन गांखंनि जानानै माबायदि खामानि मावगोन दा बे खामानिनि बेलायावहाय आं एसेबां गुवारै बुंथ'नो हानाय नङा मानो होनोब्ला नोंथाङा गोदानै फैदों न' डाउट आं गोदानै फैदों आरो बिनि सायावहाय मोनसे माबायाव फैयोब्ला मोनसे डेक'रामखौ जों फल' खालामनांगोन सारमोना मा बिथां जेनेबा मा बिथोन होयो जों बेखौ खेबसे खेबनै जोङो नायग्रोनांगोन मानो होनब्ला सोरबा सासेनिजोंल'थ' जाया बे मोनसे बिराद गिदिर वाइड मोनसे अर्गानाइजेसन पलिटिकेल अर्गानाइजेसन थ' बेहाय गोबां खोथाखौ जों सानग्रोनांगोन आरो गोदान जों फैदोंसो जों सोलोंग्रोबावनांगोन गोबां बुस्थु सारमोना बहुत एक्सपिरियेन्स सासे लिडार जानानै दं दा दिनैनि गेजेरावहाय समाजनि गेजेरावहाय थ' बिथांमोना जोंखौ मा बिथोन होयो जों बे हिसाबै जों मावलांगोन आरो जोंबो जेनेबा माया रं माया राइट बेखौ जों जाज खालामनो हानाय जोंहा केपासिटि दङ एक्सपार्टदे जोंबो जों मुभ जालांबाय थागोन गाहायै बै जिथु नोंथांजों बावैसो सान सिगां जि जयनिं जाबाय 51 जों नोंथांखौ लानानै जितु बेनि गेजेराव माबायदि दिनै सोद्रोमाफ्रा बा फरायसाफोरा दिनै जयन जादोंमोन बेयाव नोंथांनि मोन्दांथियाव आंनि मोन्दांथियावहाय जायफोरा माने मा होनगोन नेसनेलिजमनि मोनसे जायफोरा स्पिरिट दङ आरो मोजां मोनसे थासारि दानायनि जायफोरा सिमांखौ मोजां मोनदों बिसोरबायदि लाइमोनफोरा हाबफैदों आरो बैसो जायैबो दंमोन नामा बेयाव बैसो जायै बिदि गैया आरो जों नुबाय थादों जे बैसो जायाखै जिथु बैसो जायै माखासे जिथु स्टुडेन्टफोरखौनो दिनै राजखान्थियाव सोदों मादों होननाय बेबायदि गोबां समाजारि बिजों सरसा जागासिनो नोंथांमोननि ग्रुपआव बैसो जायै दं बेफोरबायदि बैसो जायैनि जों रावबो सोद्रोमा गैया गासिबो मा होनगोन बैसो जानाय गोजामोन आरो बेजों लोगोसे जायफोरा हाबदों फ्रायानो क्वालिफाइड गोजामोन जोंना लोगोफ्रा आरो आं दिनै बायदियाव मोनसे खोथा बुंबावनो सानदों जे जोङो हय 51 जन थांदों खिन्थु बेजों लोगोसे आरो गोबां जोंनि लाइमोन लोगोफोर दंबावोमोन जायफोरा माने किसुमान एंगार हायै जाहोननि थाखाय जों थांफानो हायाखिसै दा बिसोरबो फैबाय थानाय समफोरावहाय मोजां मोनसे सम लानानै माबागोन होननानै आं आसा खालामदों आरो बिथांमोनखौहाय बे समाव जों नुबावदों आं नोंथांनिसिम मोनसे कुइसन सोंबावनो जिहेतु दिनै इउपिपिएल राजखान्थियाव फैनानै दिनै लाइमोनफोरा गावनि केरियारखौनो दिनै गाथेजोबनानै लाबाय होननानै बुंबाय थादों माखासे जि बेरेखा हान्जा दङ जिहेतु बिटिसिआव जे बिपिएफ बिथांमोना बुंबाय थादों दि जिहेतु लाइमोनफोरा दिनैनि जि लाइमोनफोर दिनै इउपिपिएलआव जइन जादों बिथांमोना गावनि केरियारखौ गाथेना लानायनि खामानि मावगासिनो दङ होननानै बुंदों बे नोंथाङाबो जुदि दिनै जिथु जइन जाफैबाय इउपिपिएलआव नोंथाङाबो गावनि केरियारखौ गाथेनानै लानाय बेबायदि जादों थारमाने नंगौ नामा बाथ्राया बिदि नङा खोथाया मानो होनोब्ला सासे मा होनगोन गोरों मानसिया जेरावबो लामा गोमाया होननाय मोनसे खोथा दङ थ' आं सानो जेनेबा बेहाय हाबनाय लोगो लोगो आंहा जेबो लामा गोमायाखै सासे क्वालिफाइड मानसि जानाय लोगो लोगोनो बेहा गोबां अपसन दङ दिनै बायदियावहाय सासे बिए पास जानाय मानसिया इउपिएससि बा एपिएससि फोरबायदिखौ आनजादखौ होनानै बेहा मा होनो राइट्स दङ थ' एसेबां बेफोरबायदि मा होनो बिदि जागोन होननानै आं सानाखै रावनिबो लामाया गोमायाखै सोरबाया मोजां मोननानै फैदों मस्ट वेलकाम थानांगौ खामानि मावनांगौ पलिटिकेल बिथिङावबो जोंनो मानसि नांगौ खिन्थु बेल' नङा जे अनलि पलिटिक्सआव नांगौ जोंनो गासिबो बिथिङावहाय नांजोबगौ मोनसे मोजां थासारि दानो हानायनि थाखाय बिखेख बेबायदि लाइमोनफोरनि थाखाय प्रमद बर'आ फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन माबायदि खामानि मावलांगोन होननानै नोंथाङा सानो दा बेसेबां फोथायनाय दं बिथांनि सायाव आं सारनि सायावहाय गोबां फोथायनायजोंसो आं दिनै फैदों फोथायनाय दङ आंहा सारनि सायावहाय दा आंल' नङा बिएससिनि जेखिनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि सारमोन दंमोन आं बिसोरजों मोनसे मोजां टार्म्सआव दङ बिथांमोनाबो बे माबाखौहाय मोजां मोननानै फैदों सारनि मावनो लानाय बिथांखिफोरखौहाय मोजां मोननानै फैदों थ' आं सानो सारा जेबो फेलें खालामनाय नङा आरो जों गोग्गानोसो नांगोन जे हाग्रामा सारनिख्रुइ साबसिन आरो सुपेरियरसिन जों लिडार जोंनि बिटिआरआवहाय मोननो हादों बेखौ जों गोग्गानांगोन आरो जायफोरा माने जेनेबा मा होनगोन माबा खालामगासिनो दं सरसा बायदिसिना खालामगासिनो दं बेफोरबायदि सरसा खालामनायखौ आङो खोब माने मा होनगोन
मोजां मोनद्रायाखै मानो होनोब्ला इयुथ्सखौ जायफ्रा मोजां नोजोरजों नायो बिसोरसो माने मोजां माबाखौहाय इनभाइरनमेन्टखौहाय क्रिएट खालामनायनि सिमांखौ लानानै फैयो। आं नोंथांनाव मोनसे कुइसन सोंबावनि जिहेतु नोंथाङा बेबायदि राजखान्थियाव दिनै फैबाय आगान होबाय प्रथमबारनि थाखाय नोङो सिगाङाव सोरबाफोर बेबायदि नोंखौ इन्सपिरेसन खालामदोंमोन थुलुंगाफोर होदोंमोन नामा जिहेतु राजखान्थियाव फैनानै बेबायदि खामानि मावनांगौ होननानै? थुलुंगा माने आं बेखौ बुंना लानांगोन आङो जाय न'खराव जोनोम मोनदों बे न'खरा माने आंनि बिफाया फार्स्ट BTC इलेक्सन जेब्ला जायोमोन बे समावहाय 2005आवहाय होमब्लाना आं पलिटिक्सनि जेबो मिथिया बे समावहाय जा बिफाया कन्टेस्ट खालामदोंमोन कन्टेस्ट बिमल मुसाहारि बाबानि नामा बिथाङा कन्टेस्ट खालामदोंमोन खिन्थु मा होनगोन बे समावहाय हाग्रामा सारनि जि मोनसे दोलो दंमोन BPF बे दोलोआ माने मा होनगोन डेम'क्रेसिनि माबाखौ कनसेप्टखौ बुजियालासिनो मोनसे मा भाइलेन्सनि माबाजोंहाय गेलेनाय बायदिखौ जों गोसोआव दं आरो दा सारनि बेरेखायै हितेश आं नामखौ मोजां मिथिया हितेश बसुमतारी ना मामोन बे सारजोंहाय कन्टेस्ट जादोंमोन आरो बाबानाहाय थ' बेहाय जोंनि न'खरा गोबां मोनसे माबाजोंहाय थांनांगौ जादों आरो जेंनाजों थांनांगौ जादों माने आं थोंजोङै बुङोब्ला मा होनगोन खारला खारसि बेबायदि मोनसे सिटुवेसनाव थांदोंमोन आरो माने डेम'क्रेसिनि जे भाइलेन्सनि मोनसे माबा थांदोंमोन आरो माने कनसेप्टखौ माने मा होनगोन डेम'क्रेसिनि कनसेप्टखौ दोनाखैमोन आरो बेखाय माने बेनिफ्रायनो आं एसे एनै आं सोलोंबोदों आरो जोंहा बिफाया बे खेबसेल' नङा आरो खेबनै गेलेबावदों बेजों लोगोसे बेनिफ्रायनो माने आं एसे सोलोंबाय थादों खिन्थु आङो एट प्रेजेन्ट सिनारिय'आवहाय आङो जाय माबाखौहाय लिडारखौहाय आं फल' खालामो होमबा आङो जोंनिनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आं बिराद फल' खालामनो मोजां मोनो आरो मोजांनि बाथ्रा जिहेतु बिथाङा सासे ग्रेट पलिटिशियान जानानै दङ जोंनि रायजोनि आरो अल अभार इन्डियायावनो बिथाङा मुं खामानि लाखिनो हादों निस्सय आरो जों नैबे समाव मोनसे कुइसन जोबथा जिहेतु बेनो जोबथा सोंथि जागोन दिनैनि जिथु आयदाफारिनि नोंथाङा जे पलिटिक्सआव फैबाय दिनै आगान होबाय दा जोबथा नोंनि थांखिया राजखान्थियाव थानानै नोंनि जोबथा बुब्लिसिम नों मा जाहैनो सानदों? आं दहायनो बुंखादोंमोन आङो ससाइटियाव थानानै आं ससियेल सार्भिस होनो मोजां मोनो थ' आं दासिम बेखौनो बुंगोन आं ससियेल सार्भिसआवहाय आं गोसो दङ आरो उनफोरावहाय जुदि माबाफोर समजों लोगोसे जुदि माबाफोर जाहैब्ला आं बेखौ आं जेबो एसेबां सियर बुंथ'नो हाया मानो होनबा साननाय हनाया मानसिना सानफ्रामबो मोनसे थाबाय थाया खम जालांनो नाङा आं बुङो दिनै उनाव ए मोनसे प्लान लादोंब्ला आं गाबोन A+ नि मोनसे प्लान लागोन आरो बिनि उनावहाय A++निबो आं लाहैनायनि आंहा माबाफोर जाहैगोन नामा आं बेखौ सानदों आरो हिरक जुथि नोंथाङा जोंनि सिगाङाव गावनि मोन्दांथिखौ दिनै नैबे जोंनि मोनसे मोगा-मोगि आयदानि गेजेरजों फोरमायनानै होबाय जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव निस्सय बेबायदिनो नोंथांखौ लोगो मोनबावगोन होननानै